मानिया होननानै दांनो हर सिगां सार वाइल्ड लाइफ हाबनायनि मोनसे जोंना ज' जानानै दङ नै ओरैबो नै जों थैनो गिया बर्डारा नै बेनो नै नैबे न'निफ्रायनो होननानै बुंदों गोबां गामि थाबाय नै ओरै गैयालाबो 60-70 घर दङ बै मेन लामा सानथिफुरनिफ्राय बर्डार होनाया दा बेखौनो सावरायगासिनो दङ नै बेनो नै ओरै बर्डारा नङा ओरैहाय हेल' दे रायलाय दे मा खालामनो जोंथ' बिसि फिसा दङ गासैबो गथ' गथाय दं संसार जानायावथ' जोंहा गासैबो जोंहा गयानो फिथाइयानो थायबाय गयानो फिथाइ थायबाय खान्थाल फिथाइ थायबाय आरो गथ' आंहा बिराद गिदिर गिदिर फिसा फरायनाय दङ गैयाबो आङो मेट्रिक सासे सेकेन्ड इयार फरायनाय दं आं बेफोर फिसाखौ गारनानै आं अबाव मा थांनो आंथ' मानिनाय गैया जिबन जानानै आङो थैबा थैनो आं बिखा फोरदांनानै होबाय आङो थांनाय बे जायगायाव खारनाय गैया आं बेखिनिखौनो आंनि नामा बिक्रम बसुमतारी आं बेखिनियाव बुंबाय